थांनाय हरावहाय 3था बाजियावहाय जोंनि न'आवहाय थांदों आरो बिसोरो थांनानैहाय फोजाहैदों। फोजानानैहाय बे समावहाय जोंनि आइया दरखौ खेवना होदो। ओमफ्राय बिसोरो सोंबाय, बिक्रमा नोंनि मा फिसाला होननानै। ओमफ्राय जोंहा आइया बुंबाय, बियो आंनि बिजामादै होननानै। ओमफ्राय बेखौहाय फोजासाय होननायखाय उनावहाय फोजानानै लाबोबाय। बेनिफ्राय रुमावहाय बिसोरो बिसनाफोरखौ बिराद बुग्लुंजोबनानैहाय नायबाय आरो नागिरबाय, माबाफोर दङ नामा होननानै। बिसोरो नागिरसोदोंमोन, लेपटप दङ नामा होननानैबो नागिरदोंमोन। ओमफ्राय जेबोथ' गैया। आरो मबाइल गावनि मोनसे, आंनि मोनसे, बिसोरो लाबाय मबाइलखौहाय। ओमफ्राय बिनिफ्राय ओरैनोथ' सोंबाय, बबेनिफ्राय मानो फैदों होननानै। बिसोरो बुंदों क'क्राझारनि एसपिआ लिंहरदों होननानै, थिनहरदों होननानै। आरो बिसोरो जोंनि बे साबखाथा थानानिफ्रायबो लानानै थांदों मानसि। मा जादों नोंथाङा एसे मिथियो नामा? माबाफोर जाहोन दं नामा बेनि? बेफोरबायदिथ' जेबो जाहोन गैया। आंनि साननाय बायदिबा जेन'बा बियो ससियेल मिडियायावहाय बिदिनो जाथिनि हारिनि थाखाय बियो गोबां बाथ्राफोरखौ बुङोना, जोंनि बर' हारिनि थाखाय जौगालांनायनि थाखाय आरो माबा मोनसे बेबायदिनो हारिया मा जालांदों बिनि थाखाय बियो बुङो। निस्सय बिनि सायावहाय बेबायदिनो सोरबाफोरा माबा मोनसे गाज्रि मोनना थानाय बा सोरनिबा माबायावहाय सोरनिबा थाखै बेबायदिनो लायनाय जादों होननानै आं सानदों आरो। दिनैनि थारिखआव नोंथाङा मा लुबैयो, मा खावलायनो लुबैयो सरखार बा पुलिस प्रसासनखौहाय? दानो आं बे समावहाय खावलायो, जेन'बा दाय गैयै मानसिखौ मिथिया हसिया बेबायदिनो गामिफोरावहाय खोन्थाहरालासे डाइरेक्ट थांनानैहाय इनफरमेसन हरालासे बियो थांनानैहाय लायनाया बिराद गिदिर गोरोन्थि। जेन' बेफोरबायदि जाया। जोंनि बर'नि दैदेनगिरि, दा सोलिबाय थानाय सरखार, जाय सरखारा गोदान सरखार, बेफोरबायदि सरखाराव जेन' बेफोरबायदि जोंनि बर' हारिनि सायावहाय मुंबो बेफोरबायदि गाज्रि आखुथायफोरा नुजाथिया, जेन' जोंनि बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदि जोंनि मानसिफोरा हमना लायजाया। बेफोरनि थाखाय मोजां गाज्रि बिजिरनानै लायनाया मोजां। लोगो हमनो दासिमबो बिसोरो गेटनिफ्रायनो बारहोआ, बिसोरो थांनोनो होआखै। बेनिखायनो आङो खावलायो, जेन' बिथांमोना जेन' जोंखौहाय थानानि मानसिफ्रा जेन' सिङाव हाबनो होयो।